मिउचुअल फान्डनि पर्टफलिय'खौ दा मिउचुअल फान्डनि पर्टफलिय' दिनैनि 115 लस टटेल प्रफिटआ 640 बेखिनिल'सै दा प्रग्रेसआव जितु एस अर्डार 1 अर्डार 2 अर्डार 3 मोनथाम अर्डारनि मादाव मोनसेल'सो अर्डार दंसै 2000 जितु मान्थलि SIP इनस्टलमेन्ट मोननैया इनभेस्ट जाबाय टटेलाव इनभेस्ट जाफैनानै 1,02,000 दं आरो मोनसे प्रग्रेसआव दंबाय थायो बेयो इनस्टलमेन्टआ दिनै मोनसे इनस्टलमेन्टआ दिनै इनभेस्ट जादेरबाय बेवहाय टटेलाव इनभेस्टेडआव प्लास जादेरबाय 2000 आरो बे 2000 प्लास जाफैबावोब्ला 1,04,000 जागोन माने 5,000 5K नैबे 5 आगस्टआव एड जाबाय नैबे 2000 एड जाफैबायब्ला 1,04,000 जागोन दा डासबर्डआथ' जेसेबां प्रफिट नुदोंमोन बेफोर गासिबो लस जायो दा दिनै एसेबां लसआव थाङासै मात्र 115 बे जाबाय डासबर्ड पर्टफलिय'खौ देखायग्रोबाय फार्स्ट टाइम अके नेक्स्ट दानिया मार्केटआथ' एसे गोजौ फारसे दावखोनो लादों मार्केटनि कन्डिसनखौ नायनानै जेन'ब्ला मार्केटआ इन्डियान मार्केटआ ग्रिनाव फैबाय ग्लबेल मार्केटआबो टटेलि ग्रिनाव फैबाय बेनिखायनो बांसिन माने गिदिंफिनबाय मार्केटआ प्रफिटआव फैफिनबाय गोजौ फारसे फैफिनबाय इन्डियान मार्केटआबो बेखायनो गोजौ फारसे फैफिनजोब्बाय दा बिदिब्ला बे हिसाबै आङो दिनै मोनसे आयदा लादों जे लाइभआवनो नोंसोरनो आङो लामसामाव एसे रां प्लास माने एड खालामदेरबावनोसै इनभेस्ट खालामदेरबावनोसै लामसाम वान टाइम जास्ट मोनथाम मिउचुअल फान्डआव इनभेस्ट जानानै दंखायो 25 खरै कानारायावबो 25 लामसाम जाखानानै दं SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआवबो 25 डाइरेक्ट लामसाम जानानै दं SBI मिगनाम मिड केप फान्डआवबो लामसाम जानानै दं नाथाय सबनिफ्राय बांसिन लस जादों SBI मिगनाम मिड केप फान्डआव बेवहाय 25,000नि जितु इनभेस्टेड जादोंमोन बेनिफ्राय लस जानानै 24,342 दङ दा बेवहाय आङो माखासे लामसाम आरो दाजाबदेरबावनोसै दिनै लाइभआव नोंसोरनो आङो बेखौ दिनै मोनसे इम्परटेन्ट नोंसोरो माबायदि इनभेस्ट खालामो आंनि इनभेस्ट खालामनायावनो नोंसोरो दिनै मोनसे रोंनो मोनगोन ओमफ्राय SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआव 25,000 बेवहाय इनभेस्टेडनिफ्राय लस जाबाय 24,916 दङ दा अब्ला 100 रुपिसआनो लस दंफ्रामो बेवहाय बारा लस जायाखै अब्ला बेवहायबो आङो इनभेस्ट खालामदेरनोसै SBI मेगनाम आरो SBI कन्ट्रा मोननैयावबो आङो 5,000 5K आङो इनभेस्ट खालामदेरनानै प्लास खालामदेरनोसै बेवहाय 25 प्लास 5 30 मोननैयावबो जाना थाथोंसै नाथाय मोनसेयाव लस दङ बेयो रिकभार जायोब्लासो प्रफिटखौ नुफिनसिगोन मोननैयावबो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय गिबियावनो वेलकाम खालामबाय बयखौबो दा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे स्किप खालामालासे आरो भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो कमेन्टबो खालामदो माबायदि नायखांनानै अके बिदिब्ला जास्ट आङो इनभेस्ट खालामदेरनोब्ला बहा थांनांगोन दानिया जास्ट क्लिक खालामना होबानो जागोन बेयाव SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआव क्लिक खालामबाय आङो क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुजाबाय बेबायदि अपसन नुजानाय लोगो लोगो आङो बेनि ग्राफखौ खेबसे नायनानै देखायनोसै SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआव आङो SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआव बेवहाय क्लिक खालामनांसिगौ दानिया बेवहाय क्लिक खालामोब्ला बेनि ग्राफखौ नुगोन जोङो बेनि ग्राफखौ नुयोब्ला
बेयावहाय क्लिक खालामबानो नुबाय जे नाय SBI कन्ट्रा प्लेन ग्रथआ मान्थलि बेसेबां माइनासाव जानानै दं। मान्थलि ओरैबायदि मार्केटनि ग्राफआ बेबायदि दिनैसिम बेबायदि माइनासाव फैबाय आरो माने डाउन फल जादों। मास मोनसेयाव रिटार्नआ बेबायदि देखायदों। अब्ला बेयावहाय आङो डाउन मुभमेन्ट खालामनायाव आङो इनभेस्ट खालामदेरना होनोसै। अब्लानिया बेयावहाय माखासे एडजास्टमेन्ट खालामोब्ला जितु मार्केटआ साननैसोनि गेजेरावनो जुदि बायसान्स एसे गोजौ फारसे जुदि मुभमेन्ट जायोब्ला दावखोफिनोब्ला आंहा गेजेर ससेयावनो जेसेबां लस जादोंमोन बियो प्रफिटाव फैफिननो हागौ आरो फैफिनगोन बेबायदि जुदि मुभमेन्ट जायोब्ला। जुदि आङो बटम लेभेलाव आङो इनभेस्ट खालामदेरबाय, लसखौ नुनानै आङो गियालासिनो बेवहाय इनभेस्ट खालामदेरबाय, बेनिफ्राय नुनो मोनगोन जुदि मार्केटआ गोजौ फारसे मुभमेन्ट जायोब्ला नैबे गेजेर ससेयावनो जानो हागौ मास मोनसेनि गेजेरावनो रिकभार जाफिननानै प्रफिटाव नुनो हागौ। बेखायनो दा अलावथ' 6 मान्थ, 1 year, 3 years, 5 years अलाव नायोब्लाथ' मार्केटआ अल टाइम हायावनो दङ। माथ्र' जास्ट रिट्रेसमेन्ट जादों, ओरैबायदिखौ रिट्रेसमेन्ट होनो। बेबायदि ओरैहाय डाउनफल जानाया रिट्रेसमेन्ट। नैबे समावहाय सोब मिउचुवेल फान्डआनो डाउनफल जादोंमोन। बे समावहाय कर'ना जादों 2020आव कर'ना जानायावहाय मार्केटआ माखासे डाउनफल जादों। बेनि उनाव रिकभार जाफिनजोबनानै दिनैसिम बेबायदि गोजौ मुभमेन्ट जाबोबाय। बिसिमाव दा सोलिगासिनो दं। नाथाय दा मास मोनसेनि जितु ग्राफआव ओरैनो एसे माखासे हादरनि माखासे गाज्रि निउस बेबायदि जानायनि थाखाय मार्केटआ दा मास मोनसेयाव डाउन देखायथ'दों। मान्थलि हिसाबैब्ला बेबायदि डाउन देखायदों। अब्ला आं बे समावनो इनभेस्ट खालामदेरनोसै। मिउचुवेल फान्डनि इनभेस्ट खालामनायनि जितु प्रसेस, इनभेस्ट खालामग्रा गोबां इनभेस्टारफ्रा आइडिया खालामनानै बेबायदिनो डाउनफलाव इनभेस्ट खालामनानै गोबां मानसिफ्रा थारमाने मार्केटआ लामसाम जुदि दोननानै बबेबा मास मोनसे मोननै बे उननि उनावहाय जुदि डाउनफल जायोब्ला बे समाव इनभेस्ट खालामदेरोब्ला नोंनि बांसिन लाब दङ। थारमाने बारा गोबाव थाबाय थाया बेबायदि डाउनफला, लासैनो दावखोफिननानै नोंनो प्रफिटखौ होफिनो। बेखायनो डाउनफलाव जुदि फैयोब्ला नों बेवहाय एड खालामदेरोब्ला नोङो प्रफिट जानायनि चान्सआबो बांसिन दङ। बिदिब्ला बेखिनिखौ आङो एक्सप्लेन खालामग्रोबाय। बेनिफ्राय दा आं इनभेस्ट खालामनायनि जितु प्रसेस बेखौ खोन्थानोसै। आङो SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआव बेवहाय इनभेस्ट खालामदोंमोन 25,000। दा बेयो माइनास 0.33% सिम्पोल लस जानानै दङ। बे सिम्पोल लस माने बायनाय जितु टाइमाव आङो जि दामाव बायदोंमोन बे दामाव आङो बायदेरनानै दोनबावनोसै। साननैसो मार्केटआ गोजौ फारसे नैबेसिम दावखोदोंमोन, बेसिमाव आंनो प्रफिट देखायदोंमोन। नाथाय फिन मार्केटआ गिदिंफिननानै आं जितु बायनाय दाम, आंनि जितु बायनाय सम, बे बायनाय जितु प्राइस बेवहाय मार्केटआ माने दावख्लायफिनबाय। बे दावख्लायफिननायाव आङो मोनसे चान्स मोनबावबाय जे बेवहाय इनभेस्ट खालामदेरबावनो हासिगोन। एसे सिम्पोल माथ्र' 5,000 एड खालामदेरना होनोसै। अब्लानिया थाबैनो प्रफिट जानोबो हागौ। बिदिब्ला आङो वान टाइम होननायावसो इनभेस्ट खालामदों। वान टाइम होननायाव इनभेस्ट खालामदोंब्ला दा नैबे वान टाइम होननाय अपसनाव आङो क्लिक खालामनोसै। क्लिक खालामोब्ला मा जागोन, बेवहाय थाङोब्ला वान टाइम 5,000 नोङो इनभेस्ट खालामनोबा 5,000 इनभेस्ट खालामनो हासिगोन। आरो नैबे स्टार्ट SIP होननाय राइटथिंजाय दङ। बे राइटथिंजाय स्टार्ट SIPआव स्टार्टआव जुदि फैयोब्ला बेयाव मान्थलि हिसाबैसो नोङो बेसेबां दोननो बेवहाय अपसन ओंखारदों। 1,000 दोनो ना 2,000 दोनो ना 5,000 दोनो, नोंनि गोसो मथै, नोंनि हानाय मथै बेवहाय एमाउन्टखौ सोना होनांगोन। बेयो SIP माने सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लान हिसाबै मान्थलि इनभेस्ट जाबाय थागोन। बेयो मान्थलि 1,000 बा 1,000, 500 बा 500 बेबायदि मान्थलि 1,000 बा 1,000 बेबायदि इनभेस्ट बा 500 बा 500 बेबायदि बेवहाय नोङो एमाउन्टखौ टाइपिं खालामना होदो। बास
बिथिंजाय इनभेस्ट खालामबानो जाबाय। बिदिनो SIP इनभेस्ट खालामबानो जाबाय। SIPआव स्टार्ट SIP बेवहाय एमाउन्ट थुखांनायनि उनावहाय बेखौ क्लिक खालामना होबानो मान्थलि वाइसै इनभेस्ट जालांगोन। नाथाय नोंनि बेंक एकाउन्टआ बेवहाय लिंक थानांगोन। नोंनि जिथु ब्रकार एकाउन्ट बे ब्रकार एकाउन्टजों लिंक थानांगोन। लिंक थायोब्लासो नोंनि इनभेस्टमेन्ट सिस्टेमा जालांगोन। बे जाबाय बेंक एकाउन्ट एड जानानै दं आंनिया, आंनि एकाउन्ट नाम्बार बे एड जानानै दं। अब्ला बे SIPखौ आङो दा खोन्थाथ'लिया, दा आङो लामसामनि प्रसेसखौसो थाबनो देखायनोसै। बिदिब्ला वान टाइमाव आङो क्लिक खालामबाय। वान टाइमाव क्लिक खालामनाय लोगो लोगो 5000 इनभेस्ट, आङो 5000 एमाउन्ट लिरनानै होनोसै। 5000 5000 आङो इनभेस्ट खालामदेरबावनोब्ला दानिया फैनांसिगोन आङो बे 5000नि इनभेस्टआ नैबेयावहाय फैनांसिगोन। नैबे इनभेस्ट होननायावहाय क्लिक खालामनांसिगोन। दाना इनभेस्टआव आङो क्लिक खालामबाय। इनभेस्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो मा फैखो, बेवहाय अथराइज उइथ OTP मोनसे फैगोन। OTPआ बेयाव अट'मेटिक जिरायफैबाय। अट'मेटिक जिरायफैबाय। अब्लानिया साक्सेसफुल जाबाय। साक्सेसफुल जाहोनो थाखाय आङो पे खालामनांसिगोन। दाना 5000 पे, नैबे पे अप्सनाव थुनांसिगोन आङो। बे 5000 इनभेस्टखौ आं नैबे पे अप्सनाव क्लिक खालामना होनांसिगोन। गुगोल पेनि थ्रुयै जासिगोन बेयो। गुगोल पे ओंखायनो लिंक थायोब्ला बेयो सहसावनो इनभेस्ट जालाङो। माने नोङो दोननो हायो सहसावनो। बिदिब्ला आङो पेआव 5000 पेआव आं क्लिक खालामनोसै, अब्लानो बे इनभेस्ट जासिगोन। अके, आं इनभेस्ट खालामनोसै, आंनि एकाउन्टनिफ्राय ट्रेन्सफार खालामनोसै। बिदिब्ला आङो आंनि जिथु पिन नाम्बार बेखौ टाइपिं खालामनानै होनोसै। अके, बिदिब्ला आङो टाइपिं खालामनानै साक्सेस जाबाय। 5000 अर्डार साक्सेसफुल डान। अर्डार साक्सेसफुल 5000 SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन कर्डआव। अके, दानिया डान जाबाय। बे दानाव आं क्लिक खालामना होनोसै। बे दानाव क्लिक खालामबाय। 5000 प्लास जादेरबावसिगोन। 25000जों प्लास जानानै 30000 जाहैगोन। बिदिब्ला बेवहाय मोनसे अर्डार जानानै थाबाय। नै अर्डाराव देखायबाय मा, वान टाइम 5000, बे 5000आ प्रग्रेसाव थाबाय। दा बेयो गाबोन बा समफोरनि उनावहाय बेयो 5000आ जितु लामसाम बेवहाय इनभेस्ट जादेरसिगोन, एड जादेरसिगोन। एड जानानै टटेल इनभेस्टेड टटेलावहाय प्लास जाजोबसिगोन बे गासिबो। नेक्स्ट मोनसे मिउचुवेल फान्डआव आङो 5000 एड खालामबावनोसै। बिदिब्ला नेक्स्ट मिउचुवेल फान्डआ जाहैबाय कन्ट्रायाव खालामखांबाय। दानिया SBI मिउचुवेल फान्ड मेगनाम। SBI मिउचुवेल फान्ड मेगनामाव आङो बेवहाय एड खालामबावनोसै। बेयावथ' लस जानानै दङ गोबां, 24,300 लसै एमाउन्टआ, माने वान। बिदिब्ला आङो बेखौ क्लिक खालामनोसै। बेखौ क्लिक खालामोब्ला अपेन जाबाय। ग्राफआव खेबसे थांनोसै। बेनि मान्थलि जितु ग्राफ बेखौ आङो नायग्रोना लानि। मान्थलि ग्राफआ नैबेयाव क्लिक खालामबाय। मान्थलियावहाय क्लिक खालामोब्ला नुबाय मार्केटआ बेबायदिनो डाउन फारसे दावख्लायदों। मार्केटआ डाउन फारसे दावख्लायनानै बेबायदि ग्राफ देखायदों। मान्थलि मास मोनसेयाव बेबायदि दावखोदोंमोन। बेबायदि गोजौ फारसे थांनायाव आङो प्रफिट जादोंमोन। प्रफिट जाखांनानै दा लसआव फैफिनबाय। आं जितु बायनायनि दामनि सिङावबो मार्केटआ आरो डाउनफल जासिननानै लस देखायबाय। आं बे समावहाय इनभेस्ट खालामदेरबावनोसै 5000, 5K बेवहायबो 5K खालामना होनोसै बेयावबो। बिदिब्ला 2.63% लस जानानै दं बेवहाय। बिदिब्ला वान टाइमाव आङो इनभेस्ट खालामनानै होनोसै। वान टाइम। अके, बेवहायबो 5000 बेवहाय मेनसन खालामनाय दंखायो। 5000 खालामना, 10000 खालामना, 20000 खालामना। बिदिब्ला आं नैबे 5000खौ डाइरेक्ट क्लिक खालामना होनोसै। अब्लानो बेयो अट'मेटिक टाइपिं खालामाबो जाबाय। आङो 5000खौ क्लिक खालामनाय लोगो लोगो 5000 बेवहाय इनभेस्ट जासिगोन। दा इनभेस्टआव क्लिक खालामनानैसो इनभेस्टआव क्लिक खालामबाय। अब्लानिया बेवहाय अट'मेटिक OTP जिरायफैखासिगोन। अट'मेटिक OTP जिरायबाय। अब्लानिया
बेवहायबो बिदिनो प्रसेसा सेम दहायनि बायदिनो अके बिदिब्ला आङो स्पिडआव बानायलांसै 5000 पे खालामना होनोसै गुगोल पेनि थ्रुयै पिन नाम्बारखौ सोबानो साक्सेस जासिगोन बेयो दानिया साक्सेस जाबाय पेमेन्ट जाबाय अर्डार साक्सेसफुल देखायबाय बेवहायबो नाय अर्डार साक्सेसफुल बिदिब्ला आङो दानावहाय क्लिक खालामना होनोसै अके मुसुल फान्डनि डासबर्डआव फैफिनबाय अके मुसुल फान्डनि डासबर्डआव फैयोब्ला नुबाय जे 5000 खरै इनभेस्ट जादेरबावबाय बेवहाय नायदो SBI मेगनामाबो 5000 जाबाय SBI कन्ट्रायाबो 5000 एड जाबावबाय माने इनभेस्ट जादेरबावबाय वान टाइम अपसन ओंखारबाय प्रग्रेसआव थाथ'बाय बियो अर्डार मोननाया प्रग्रेसआव थाथ'नानै मा जाखो साननैनि उनावहाय बेयो नैबे इनभेस्टेडआव एड जाफैगोन दानि दसे उनावसो जितु अर्डाराव मोनसे SIP मोनसे 2000 प्रग्रेसआव थाबाय थानाया नै दा बावैसो इनभेस्टेड जाफैबाय बेवहाय इनभेस्टेड जाफैनाय लोगो लोगो इनभेस्टेड एमाउन्टआ बारायनानै 1,04,000 बेबायदि आं दहाय जागोन होननाया बेबायदि जाफैबाय 1,04,000 जागोन नाथाय मोनफ्रोमबो SIP इनभेस्टआनो जा लामसामानो जा एसे माने पार्सेन्ट दानो बेखायनो SIP आव जुदि नोङो 1,000 खरि इनभेस्ट खालामोब्ला मा दानो बेनिफ्राय सिम्पोल पइन्ट दानो माने 5 फैसासो दाननो हागौ आरो बेनिफ्राय दानिया बेखिनि खामानिया जाबाय कमप्लिट जाबाय इनभेस्टनि जितु प्रसेस बेखौ नोंथांमोननो एसेबाबो देखायग्रोनाय जाबाय माबायदि इनभेस्ट खालामो नाथाय इनभेस्टमेन्ट जितु प्रसेस कमप्लिटलि मिन्थिनांगौब्ला गोबां भिडिअ नायना लानांगोन जुदि गाव हारसिंनो रोंनो गोसो जादोंब्ला गाव हारसिंनो रोंनानै इनभेस्टमेन्ट जितु प्रसेस बेफोरखौ रोंजोबनो थाखाय गोबां भिडिअनि गेजेरजों सोलोंना लाग्रोनांगोन नाथाय जुदि नोंथाङा रोंथाराब्ला जुदि इनभेस्ट खालामनो जुदि गोसो दङब्ला नोंथाङा जुदि रोङाब्ला बेखौ बेंकनि थ्रुयैबो थांनानै नोङो SBIनि जितु ब्रान्स बेवहाय थांनानै नोङो SBIनि जितु ब्रान्स बेवहाय थांनानै नोङो बेंकआव थांनानै मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनायनि जितु प्रसेस बेफोरखौ नोङो सोलोंना लाहैनो हायो बा बिसोरो इनभेस्ट खालामनानै होगोन नोंथांनो नाथाय बिथांमोननि थ्रुयै खालामोब्ला बेंकनि थ्रुयै खालामोब्ला मा जायो नोंनिफ्राय जितु जि समावहाय जेसेबां रां जाहैनांगौमोन बेसिम नैबे मबाइलनि थ्रुयै गावनो रोंनानै बानायनाय बेबायदि प्रफिट जाहैनाय नङा एसेबाबो खम जाहैगोन माने बिसोर एजेन्ट बायदि खामानि मावनाय जायो नालाय एजेन्ट बायदि खामानि मावनाय जानायखाय पार्सेन्टेज वाइसै बिसोरो माखासे कमिसन मोनजायो बिसोरो बेखायनो बांसिन दानि जुगाव दानि जेनेरेसननि जितु एप्लिकेसननि बा माखासे मबाइल एन्ड्रइडनि खामानिफोरखौ दानि जेनेरेसननि मानसिफ्रासो बांसिन माने मबाइलनि खामानिफोरखौ रोङो बेखायनो जितु जाय रोङा बियो बेंकआव थांनानै रेगुलार प्लानावसो बानायहैनो गोनां जायो रेगुलारावसो जोङो इनभेस्ट खालामनो गोनां जायो रेगुलार प्लानाव इनभेस्ट खालामोब्ला बेबायदिनो एजेन्ट हिसाबै बिसोरनाव कमिसन हाबो बिसोरो डाइरेक्ट प्लेनाव बानायना होआ नोंनो बेयाव नायबानो नुगोन जे SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ डाइरेक्ट होननाय मोनसे दङ नै डाइरेक्टखौ नुबाय नाथाय SBI बेंकआव थांनानै बानायोब्ला रेगुलार अपसनखौसो नोंनो सेलेक्ट खालामनानै बेवहाय बिसोरो इनभेस्ट खालामनानै होगोन नोंनो अब्ला रेगुलार प्लानाव बानायोब्ला एक्सपेन्स रेशिय' होननाया माने बारा जाहैयो एक्सपेन्स रेशिय' बारा जायोब्ला नोंहा जिखिनि प्रफिट जिखिनि फैसा जाहैगोन बेनिफ्राय माखासे मोनजागोन एजेन्टआ बेंकआ मोनजागोन माखासे जाय बानायना होयो बेयो माखासे नोंनि प्रफिटनिफ्राय ओरैनो मोनजाफागोन नाथाय माखासे प्रसेस माखासे नियम खान्थिफोरखौ बिसोरनिफ्राय सोलोंना लानो हागोन नों इजियैनो जेबो खस्थ' गैयालासिनो माने बिसोर बानायना होजोबगोन आरो नाथाय दानि रोंनाय मुगायाव बेबायदि लस जालायनायखौ साननानै जोङो बयबो मबाइलाव सोलोंनानै लानानै उनावहाय रोङोब्ला जोङो रेगुलारखौबो डाइरेक्ट प्लेनाव लाबोफिननो हायो आरो जुदि रोङिफोरनि थाखाय रेगुलार खालामना लानायाबो मोजां अब्लानिया नोङो बेबायदि नोंनि मिउचुवेल फान्डआव
सानफ्रामबो बेसेबां लस जाखो बेसेबां प्रफिट जाखो बेफोरनि जिथु प्रसेस बेफोरखौ नोङो रोंनाय नंला आरो लाब लसफोरखौबो नों नुनाय नंलिया। अब्लानिया नोङो बेंकआव थांनानैसो नायहैनांसिगोन, सोंनांसिगोन जे आंनि मिउचुवेल फान्डआव दासिम बेसेबां गेइन जाखो प्रफिट जाखो बेखौ नोङो मिउचुवेल फान्डनि जिथु SBIनि ब्रान्सआवसो थांनानै सोंहैनो हासिगोन। नाथाय नोङो नैफोरबायदि मबाइलनि थ्रुयै नोङो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामोब्ला नों सानफ्रोमबो नोंनि पर्टफलिअ'खौ, नोंनि प्रफिट लसखौ नायबाय थानो हायो। मार्केटआ बबे समाव दावखोदों, बबे समाव दावख्लायदों बेफोरखौ नोङो सानफ्रामबो नोंनि मेगनजोंनो नुबाय थागोन प्रफिट लसफोरखौ। नाथाय धैर्य गैयाब्ला बेबायदि सानफ्रामबो मेगनजों नुबाय थानाया अधर्जसो खालामनो नागिरो। माने खायसे खायसेनि ब्रेनखौ गाज्रिसो खालामनो नागिरो, साइक'लजिखौ एफेक्ट खालामनो नागिरो। मिउचुवेल फान्डआव माथो लससो जाबाय थायो बेबायदि। नाथाय मेगन मिसिबनानै दोननाय बायदि जाया, सानफ्रामबो जोंनि मेगन नोजोरावनो नुबाय थानाय जायो नालाय। SBI ब्रान्सआव थांनानै दोनैब्ला जेबो प्रसेस जुदि नों रोङाब्ला अब्लानिया रोङैनि थाखायबो मोजांसो बोरैब्ला। मान्थलि SIP नोंहा नोंनि एकाउन्टआव मेनटेनल' खालामनानै दोनदो जे नोङो मान्थलि 1000 करि दोननायनि जुदि नोंहा प्लेनिं खालामबाय, 1000 करि बेंकनि नोंनि एकाउन्टआव नोङो रांखौ जमाल' मान्थलि दोनथुमबाय थादो। अब्लानिया मान्थलि SIP थारिख मथै दानलांबाय थासिन नोंनि एकाउन्टनिफ्राय 1K 1000 करि। दा बे प्रसेसखौ मबाइलनि थ्रुयै रोंनोब्ला मबाइलनि थ्रुयैसो जोङो बेबायदि डाइरेक्ट प्लेनखौ जों मोननाय जायो। डाइरेक्ट प्लेनाव जोङो डाइरेक्ट इनभेस्ट खालामनो हायो। SIPआनो जा लामसामानो जा बे नोंनि गोसो मथै खालामनो हासिगोन नों बेवहाय। अब्ला बेनो डिफारेन्सा। आरो नोङो मिउचुवेल फान्डखौ जुदि ब्रान्सआव SBIनि ब्रान्सआवल' जुदि नोङो SBIआवहाय थांनानै नोङो रेगुलार प्लेनाव खालामहैयोब्ला, खालामनायाथ' खालामबाय रेगुलार प्लेनाव, नाथाय मोनसेल' SBIनि मिउचुवेल फान्डआव नोङो दोननो हागोन। मोनसेल' नङा, SBIनि जिथु मिउचुवेल फान्ड, जेसेबां मिउचुवेल फान्ड दङ बेनि थ्रुयैसो दोननो हागोन। नोङो बेलेग मिउचुवेल फान्डआव दोननो हानाय प्रसेस बिसोरो नोंथांमोननो माने बेलेग मिउचुवेल फान्डआव दोननायनि जेबो फेसिलिटि गैया बेवहाय। माने आंनि खोन्थानो माने एक्सप्लेन खालामनो नाजानाय जादों। कानारा होननाय रब'क' स्मल केप फान्ड, आं दि बेवहायबो इनभेस्ट खालामदेरनानै दोनदों। बे कानारा होननाय मिउचुवेल फान्डआ SBIनि ब्रान्सआव बे फेसिलिटिखौ मोननाय नङा। आं कानारायावबो दोननो बेबायदि होननाय नोङो बेवहाय बेबायदि फेसिलिटि मोननाय नङा। नों माथ्र' SBIनि जिथु मिउचुवेल फान्ड बेफोरावल' दोननो हागोन। SBIआवबो गोबां मिउचुवेल फान्ड दङ। SBI कन्ट्रा, SBI मेगनाम, बिदिनो SBI स्मल केपआवबो दोनदोंनाय। SBI स्मल केप बेवहायबो 500 करि दोनदों आं SIP। बे मान्थलि 500 माने 500 दाननानै लांबाय थायो बेनिफ्राय। अब्ला SBIनिखौल' नोङो दोननो मोनगोन SBI ब्रान्सनि थ्रुयै बानायोब्ला। नाथाय गुबुन आं टाटा स्मल केपआवबो बानायदोंनाय, निपन इन्डिया लार्ज केप बायदिसिना मिउचुवेल फान्ड, बेबायदि मिउचुवेल फान्ड दंसोगारो। बेबायदि मिउचुवेल फान्डआव नोङो ग्राफफोरखौ नायै बबे मिउचुवेल फान्डआव दोनोब्ला बांसिन प्रफिट लानो हायो, बेसेबां बोसोराव बेसेबां रिटार्न होयो, बेफोरनि नलेजफोरखौ गावबा गावनो जोङो सेलेक्ट खालामनानै मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनो हायो। माने फैसाफोरखौ जोङो राननानै दोनजोबनो हायो। बेवहाय 500, बेवहाय 500, बेवहाय 500, बेवहाय 500 बेबायदि दोनोब्ला मोजांसिन जायो। मानो होनबा जोङो मोनसेल' मिउचुवेल फान्डआव 500 बा 500ल' जुदि इनभेस्ट खालामोब्ला जोंनि जिथु रिटार्न, बे रिटार्ना जों लुगैनाय बायदि जाहैनो नागिरा बबेबा समावहाय। बेखायनो इनभेस्ट खालामनो हानाय जुदि पावारा जुदि बारायलाङोब्ला मान्थलि जेनेबा नोङो 1000 दोनजेननायनिफ्राय उनावहाय नोङो 2000 दोननो हासिगोन होननानै जुदि नों सानना लायोब्ला 2000 करि दोननायनि प्रसेसखौ नोङो मा खालामनो हायो, बेवहायनो मडिफाइ खालामजोबनो हायो। माने 1000 करि दोनोब्ला राननानै दोननांसिगोन 500 करि, मोननै मिउचुवेल फान्डल' बेवहाय दोननो हासिगोन नोङो। ओमफ्राय 2000 बा मोनब्रैयाव दोननो हासिगोन। दा बिदिब्ला भिडिअ'आथ' गोलाव जाबाय। भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दिनै जिथु इनभेस्ट खालामनाय प्रसेस एसे बेखिनिसिमल' खोन्थानाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बिदिब्ला भिडिअ'खौ साबस्क्राइब, लाइक आरो कमेन्ट खालामदो। सोरनि थिंकिङा माबायदि, बबे प्रसेसजों दोनोब्ला माबायदि जायो
बेनि प्रसेसखौ माबायदि मोन्थिनो लुबैदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।